Halo logofor, nonton bयखौबो आंनि चेनेलाव बरायनो थागौबाय आरोना दा आङो थांनो नागिरदों मोनसे आबाद खेथि मावनायाव आरोना आबाद खेथि मावनायावहाय आङो थांनो नागिरदों दा जोंहा गामिनि मोनसे सासनि गिर्जानि खामानि आरोना हालदै गायनाय हाबाफारिखौ जोंबो थांनो रेडि थांगोनानो आरोना थांगोन दा माखासे थांबाय ट्रेक्टर हालेवहैबाय आन्थोर बोहैबाय मोसौफोरजों गासैखौबो मावहैबाय आरोना आं जास्ट थांसैल' मावहैफानोसैल' आरोना स' बिदिबा लोगोफोर नायलांबानो जाबाय आरोना लगाव बङाइगाव हालदै गायनायनि खामानिफ्रा लगाव गेजेर नांबायबो माथो मोख्रा खुसेर बायदि नुलायखायो नैबे मानसिखौ लागा एसे गोरलै गोरलै सिफायनो बिदिया जाबाय नै बिदिया जाबाय नै बिदिया सिफायनाय फाला गोलैदों बैयाव सिफायनोसै दा दुरना मोनलायगोन लगाव हालदै रायजोनि लोगोफोर रायजोनि गायनो 3.5 बिगा हौरैबो दं हनै ले हालेवखांबाय आन्थार बोगासिनो दं रोमै रोमै नुहुरलायथारो हालदै जोलैया बेसेबां खयमन होनदोंमोनलाय 12 मननि बारा ने ओमफ्राय थांजोबगोन ना थांजोबा जाखो हाया 3.5 बिगा होननाय खोनादां नोंसोरबो रोंनाया मोजां सिफायलै गिदिर गिदिर दा सिफाय नैबे मेगनखौ मोननै खालाम मेगन थाबानो बेरो नालाय दा लागावगासिनो दं आरोना खालायगासिनो दङ गायसिलागासिनो बारा गुवार गैलाबो जों साहा लोंनो नागिरदों आरोना साहा दा लोगोफोर साहा लोंनायनि टाइम सफैबाय आरोना साहा लोंसिगोन वाखौबा बिराद इन्टारेस्ट जादों बुरिसाफ्रा सिख्लासाफ्रा आंबो लोंनोसै आरोना साहाखौ नाजावनानै लोंसै आंबो साहा लों गोथाव जागोन ना हायो
नै लोगोफोर साया नै बिराद गोजा गोथाव साहा दा बयबो ग्रोन जिरायनानै लोंबाय आरोना नै साहाखौ ग्रोन जिरायजोबखाबाय खामानि मावगासिनो दङ हानोसै आरोना बारा गोबाव गैला बिगानै हाबाय बिगानै हाफ्रामफ्राम फबबाय माखासे जोंबो फबबाय आथिं रुबाय थादों आरोना एसे लोगोफोर जोङो दा हाबाय आरोना हाखांजोब्बाय गायखांजोब्बाय दा खना लिरगासिनो दङ सोर सोर हाफैदों सोर सोर हाफैयाखै दायो लिरनानै कमप्लिट खालामनानै थांसिगोन आरोना लाइन 3 लाइन 4 दङ बेखौ गायनानै थांसिगोन ओरैहायबो दं नै मानसिया दा जों थांसिगोन लोगोफोर दा लोगोफोर फुल खातम जों थांनोसै आरो रायजोफ्राथ' दहायनो थांबाय जों लाइन 3 लाइन 4सो आद्रा दंमोन आरोना बेखौ जों फुरायनानैहाय जोङो फैबाय गोजोननाय मोनो थिग बेबायदिनो मावनांगौ जायो आरोना मावलायबा थाखा फैसानि बेलायाव एसे थेखा सुङो जाहैबाय दा बेनो लोगोफोर नै